गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं जोबोद साबायखर होबाय जोंनि जे थांखि जोंनि साननाय बेखौ नोंथांमोना रायजोफोरा जाहोनो फोसावनायनि खारनै गुवाहाटी बर' एस'सियेसननि गुबै थांखियानो जाबाय जोङो इनिशियेलि गुवाहाटीखौ लानानै लादोंमोन गुवाहाटीनि साखा फाखा जेसेबां मानसि दङ परियाल दं बिसोरनि गेजेराव गावजों गाव लोगो मोनज्लायनाय सोरनिबा दुखु सुखुआव हेफाजाब होलायनाय बेखौ लानानै दा जोङो गिबि खेबनि खारनै बेयो जोंनि बे गिबि खेब नाजानाय बे काउन्सिलिं प्रग्रामा बे काउन्सिलिं मानो होनोबा जोङो बे जायगायाव जोङो गासैबो मिथिगौ माने जोंनि भिक्ट'रिया जायगाया दैमु नुग्रा मोनसे भितरनि जायगा बेवहाय गोबां जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा खायसे खायसे बाथ्राखौ मोजां मिथिजोबा माने सोलोंथाइ लाब्लाबो साख्रिनि बा बिजनेसनि खेथ्रआव गोबाङानो उन जानानै दङ जों बेखौ खाबु लाबाय गुवाहाटी बर' एस'सियेसना जे बर' थुनलाइ गोथार सानाव बा बर' थुनलाइ आफादाव गोबां मानसिखौ जों लोगो मोनलायगोन जोंनि जे जा रोंगौथि दङ जोंनि गेजेराव गोबां रोंगौथिफोर फैदोंमोन जों दिनैनो सानब्रैयानो जाबाय दिनै जोबथा दिन जोंनि गेजेराव गुवाहाटी IIT निफ्रायबो प्रफेसर फैदोंमोन जोंनि गेजेराव IAS आजिरा मोननाय दङ ACS आजिरा मोननाय दङ सब डिस्ट्रिक्टबो दङमोन आरो गोग्गाथाव बाथ्रा जोंनि गेजेराव जोंनि सिगांनि गभर्नर बिथांबो फैदोंमोन मिया बिथाङाबो बेयाव जोंजों थाफाबाय जोंखौ जेब्लाबो हेफाजाबाय थाबाय बिथोन होबाय थायो दा बेबायदिनो जोंनि गेजेराव जिहेतु गुबुन गुबुन बिथिङाव रोंगौसा दङ नालाय जोङो जोंनि जे रोंगौसा बेखौ जोङो जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो जों जुदि बावहरनो हायोब्ला मिथिहोनायबा जों जोबोद गोजोनगोन आरो जोंनि जाखांफुनाय गथ'फोराबो गियान मोनगोन होनना जों सानदों बेनिखायनो जों गिबि खेबनि खारनै बे काउन्सिलिं प्रग्रामखौ गुवाहाटी बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव लानाय जादों दा दिनै जिहेतु दैमु नगरनि जिथु होंगो दोंगो मानसिनि लोब लोब बेयाव फैनाय बे समावहाय केरियार काउन्सिलिं हिसाबै फरायसानि बिबाङा आरो मा फरायसाफोरा बेवहाय काउन्सिलिंआव बाहागो लानायखौ नुनो मोनदों दा जोङो जे सानथामनि जे प्रग्राम जालांबाय बेखौ नायबिजिरनानै जों मिथिबाय बेवहाय जोङो कलेज लेभेल नङा बे हाई स्कुल लेभेलनिफ्रायबो जों लादों क्लास 8, 9नि गथ'फोर फैदों कारण बेबो मोनसे मोजां बाथ्रा कारण जोङो फाउन्डेसनखौ गिबिनिफ्राय जोङो गोख्रों खालामनो हायोबा जोंहा उनाव सहज जायो जोंनि गेजेराव हायार सेकेन्डारि फरायनायबो गोबां फैदों आरो डिग्री फरायनाय बा डिग्री कमप्लिट जानाय BTech MBA बिथांमोनाव फैदों बिथाङा जोंनिफ्राय सुबुरुन लानो नागिरदों बेनिखायनो जों जेसेबां हायो जोंनि फालनिफ्राय जोङो लामा दिन्थिदों एक्सुवेलि जों गासैखौबोथ' एसे खम समायाव बुंजोबनो हाया आरो बेवहाय बाहागो लाग्राफोरा गोबां नालाय जोङो बिसोरनो जास्ट गाइडेन्स होदों माबायदियाव थांनांगौ साप'ज ट्रेनिं लानांगौ जायोब्ला ट्रेनिं इनस्टिटिउटनि बाथ्रा बुंदों जोङो जे उमुक प्रफेसनेल कर्सफोर खालामनोब्ला बबे जायगायाव थांनो हायो बबे जायगायाव लानो हायो बेखौबो बुंहरबाय आरो जों सानदों बेवहाय जिहेतु साहित्य दिनैनि होंगो दोंगोखौ लानानै जिहेतु जोंहा साहित्य सभायावबो गोबां मानसिफोरा बाहागो लाफैदों बेयो जोंनि मोनसे खाबुबो जाबाय बेवहाय जोंनि खाबुआ बेबायदि जे जोंनिफ्राय एसेब्लाबो जोङो जोंनि जाखांफुनाय जेसेबां सेंग्रा सिख्ला बा सोरबा साख्रि मोनैबो जाथ'नाय दङ बिसोरो मोनसे खाबु मोनगोन होननानै जोङो गावखौनो गाव जोङो माने फोथायनाय दङ नोंथांमोननि गेजेरजों जिथु बर' समाज बेबायदि आफादनि गेजेरजों जाय केरियार काउन्सिलनि सायावहाय माबाफोर बिजाब दिहुननानै फरायसाफोरनो माबाफोर खाबु होदों नामा जोङो बेवहाय एक्सुवेलि जों जिबि हिसाबै दिहुननाय जायाखैमोन थेवबो गांसे जोंनि लोगोआव जोंनि एक्सपार्ट सासे दंमोन जोंनि माने मावफुं आफादगिरि बिथां अरबिन्द सरकारि बिथाङा गांसे बिजाब दिहुनदोंमोन सिगांनो माने 5 बोसोरनि सिगां थेवब्लाबो दाबो मोजां माने हिसाबै बेवहाय बिजाबखौ जों बनायदों बिराद मोजां बेवहाय बेसिक लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम मा सुबिदा दङ मा सुबिदा लानो हायो बे बिजाबखौ दिहुनदों आरो हानायमानि जोङो बेहाय बिजाबनि ब्रैजि रांमोन जोङो सोरनोबा फ्रि हरदों सोरबा बाय 10 थाखा 20 थाखाबो जों हरदों आरो कारण जोंहा मोनसे कनसेप्ट दङ नालाय फ्रि मोनब्ला बारा माबा जायो बेनिखायनो जोङो जायफोरा सिरियास बिसोरनो जों हरदों ओरैनो फ्रिबो हरदों आरो गोजोनथाव बाथ्रा जों गुवाहाटी बर' एस'सियेसना थांनाय बोसोराव गिबि खेबनि खारनै बे गांसे बिजाबा गेजेरनिफ्राय
गांसे बिजाब जों दिहुनदोंमोन बेवहाय जोंनि जे गेदेमा बियो बर' इमिनेन्ट बर' पार्सनेलिटि बेखौ जों दिहुनदों थांनाय बोसोर जानुवारियाव मागोआव जोंनिनो माने गोबां जेमा गेदेर गेदेर बिथां सुबुं होदों बिसोरनि गावजों गावनो लिरनाय गावनि एक्सपिरियेन्स माबायदि बे माबा बे पजिसनाव जोंनि गेजेराव फार्स्ट राजशेखर मोसाहारि दं गभर्नर दङमोन बे हरिश चन्द्र ब्रह्म फार्स्ट इलेक्सन चिफ इलेक्सन कमिशनारमोन आरो बिथाङा IFS मोन बिथाङा बर' बिथाङा आरो हरिप्रसाद कसारि बेबो फार्स्ट IPS बर'नि गेजेराव आरो बिथाङा जोंहा जनक जंहर नार्जारि आदा दङ बिथाङाबो बर'नि माने दा बे बिथिङाव लेजेन्डारि बुंजागोन बिथाङा आर्टनि खेथ्रआव शान्तिनिकेतन इउनिभारसिटियाव बिथां जगेशगिरि दङ बिथाङाबो जों मिथिगौ आसाम गौरब सोमोन्दो बेबायदिनो जोङो मोनसे भलुमाव फार्स्ट नाजादों आरो बेयाव गासै 22 जा रोंगौसाफोर बिथांमोननि जिउ खौरांखौ जोङो बेयाव दिहुननाय जादों आसा खालामदों गोबां मानसियानो बेखौ लांबाय जों अलरेडि हरखाबाय दिनै बेयाव जोङो जिहेथु जोंनो गांनैसो दंबावो नालाय जों लाखिबाय बेखौ सोरनोबा नांगौबा जों हरदोंबो बेखौ बेसेनाथ' जोङो एसेबांनि बेसेननि सायाव एसेबां गुरुत्व होआखै खारन बेखौ फरायनानै खायसे जोंनि जाखांफुनाय फरायसाफोरा गोबां इन्सपिरेसन मोनगोन होनना जों आसा खालामदों बेनिखायनो जोङो बे सेथि खेबनि नुबाय दा नैथि खेबनि थाखाय जोङो फैगोन बैसागोनि सिगां सानदों आरो इनक्लुडिं बर' रावावबो जों सानदों आरो बे भलुम 2 दिहुननो सानदों आरो बेखौ रायजोफोरा बिमा बिफायाबो गार्जेनफोराबो लांनानै गावनि गथ'फोरनो होयोब्ला एसे इन्सपिरेसन मोनगोन आरो गोदो माबायदि गोदो जोंनि गेजेराव बर'फोराथ' नोंथाङा मिथिगौ जे जों गोरिब मेक्सिमामनो गोरिब न'खरनि फैनाय स्ट्रागोल खालामनानै माबायदि मा पजिसनाव फैदों माने भारतनि माने गोजौसिन जायगायाव जायगा लानो हादों बिथांमोननि जिउ खौरांखौ बेयाव लिरनाय जों बेफोराव जों लिराखै गावनो लिरनाय बेफोरो बेनिफ्राय जोंनि मानसिफोरा जोंनि जाखांफुनायफोरा मोनसे गोगोम मेसेज मोनगोन होनना आं सानदों आरो थेंक इउ गोजोन्थों बिथांमोना स्टुडेन्टनि थाखाय केरियार काउन्सिलिं बिथांमोना होगासिनो दं माखासे फोरोंथाय होदों गावनि जिउआव माबायदि जिउखौ दानांगौ फरायनानै माबोरै मोनखो दिनै बे काउन्सिलिं मोजां मोनदों मानि सायाव बांसिन नोंथांमोनखौ सोंदों बांसिन माने सिभिल सार्भिस पुलिस UPSC बेफोरनि बागै बांसिन बुंदों आरो सारमोना ओमफ्राय सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनांगौबा बिथांमोननि साजेसना मोजां साफिसियेन्ट औ मा जानो सानो दा बिथांमोननि जि सुबुरुन बे सुबुरुनखौ लानानै आंनाथ' सिमाङा उन्दैनिफ्रायनो फोरोंगिरि जानायसोखा ओमफ्राय आं दा फोरोंगिरिखौनो जानो सानो मा बुंगोन बिनानाव मोजांखौनो मोनदो गुवाहाटी बर' समाजनि जि मिनिस्टार माबोरै मोजांखौनो मोनदो सारमोना गावनि जिउखौ बोरै दैदेनलांनांगौ बेनि सायाव फोरमायदो बयबो गावबा गावनि जिउआव मोनसे साननाय थायो बेनि सायाव सारमोननि बुंनायखौबो गाज्रि जायाखै नाथाय बयबो गावनि सायाव थायो नालाय नाजालांगोन सारमोननि बुंनायजों जोंबो मा बुंगोन बिनानावा सार मोजाङानो मोनदों सारमोना माने जों मिथियै खोथाखौबो फोरमायना होदों जों माने जोंनियाथ' फिउचाराव माबा प्रफेसर जानो सानदोंमोन नाथाय सार प्रफेसर जानो हायाबाबो इयुनाव माने APSC UPSC फोरा आनजादजोंबो सोलिलांनो हागोन होनना बुंदों जों दा मिथियै खोथाखौबो मिथिनो मोनबाय सारमोननिफ्राय मोजाङानो मोनदों थेंक इउ